Lun sumaya na lebro. Onle. Energi ini buat saya, iskin di problem. Kalau tes kami ni kaham ini sata. Ising problem kita. Account card, account xerox, Aadhaar card. Hello. Itu cek tentang kau deh. Oh ini. Pung nggak tentang. Jadi kan pung ya hindi. Ya sekolah mana pung bunga ni kita sahaja nanya di mana. Hingga saya mau nunggu kok. Di Istanbul ini ya sekolah. Kapan pung nangku? 또 소진이었다. 아뭐 니는 차플라이 신도 삶이야. 진짜 포장 걸리네 그렇지. 나 사료로 바로 허리 꼬는 게 아무거나 저는 Nijal tong kan nijal ni harus kaji. 뱅이 건 제럭스. bulan aku teman-teman dari kan hambai. Dari sini amsalga amsani ani khosdara na da covid ma debarma. Thanai 2017 जेफोरो जों आं स्वयंबाफोरो IPF दिनै इउथ IPF खालायदोंमोन चिन्ताबो इउथ IPF खालायदोंमोन आफोरो चिनि दफानि बाय खान्थिस थानि एबा जाबा खालायदोंनि 2017 बो पुलिस बे कक्साखा आजारावो चिनि दारानि खासे याखुन बेगरें जय थांगा आफोरो बनो डक्टर नायनो बागै शिलंआवबो जिबि रोबोट लांनायनि माने आबो नबो ताबो हामिबो थांगार खालायता बिनिया हामिबो केबा दिनां तेसा खबर माफिका बो हाम दमानि खानावसे आं खाताव फैदोंमोन केबा तेसा खानाफिका जे बिन साखौ पुरा बथाय मटर जामोन बिन पसा पुरा कोकम बाहाना बाहाना मटर जामोन गा आउ फाइना फिके ते आं जे मानस बन सुबानाय तै आं चिनि एमएलए चिन्ता प्रशान्त नबा कयनाय ni स्थानीय जे तमनि बिनि बान्तानो एबा बन सुबाना नामनि नन बन सुबा जंगल दान्दे मा हान्दिनाय नायगे जों साइमानो चिनि रामचन्द्र गत पुइला सभा खालाय अमाहे गुलि नांनाय चिनि दा कबमन बिनि बिसिनथिनो गोबां मानसिनो रामचन्द्र गत स्लाइ मुमानखा स्लाइजाखा जेटा दीर्घ 25-30 বছর मानिक सरकारनि आमल जों बिब्रान दङै दङानि एबा दिन अमाहे बावनो जों थांगार खालाय जों नुगै बेरना खासावो एबा आं बन पावरिवो आरो एडिसिना हापांतै जे मानथै दङानि चिनि दा गभर्नमेन्ट नागारनाय ताई पिन्नु खोना नायकलान बय जों जत दिपरा मथर रामचन्द्र बसानाय तै सारा दिपरा जत लोगरम नुगै दङ चिन्तानि जे बिनि सेक्रिफाइस बाय जों दाम मानखा दाम माया आबो बेबानो सिउता एबा तिनि आं फाइना हिदि चिन्ता प्रशासन बायफिनाय चिन्तारानो जों हामलिना नांनाय डक्टर फुनुगै नों मुसुबादि आं मुसुबानाय जों बारबार कुचुबालाय जों बन दाखै हानाय Please subscribe Borok Post for latest news and updates. Follow Borok Post in borokpost.com, Facebook and Twitter.